गसाइगाव महकुमा फोरमायथाय आरो सुबुं फोनांजाब मावख'गिरि मावख'नि बानजायनायाव हादर सिबिथाइ सान फालिदों। बे सानखौ हादर सिबिसुला रुंसारि तरुनराम फुकननि गोसोखांथि सान महरै गिबि खेबनि थाखाय रायजो नाङैनो हादर सिबिथाइ सान महरै फालिजेनदों। तरुनराम फुकनआ आसामनि मादाव सासे मुंदांखा हादर अनफावरि आरो सासे सिबिसुला गोसोनि गियानि जोहोलावमोन। बिथाङा 1827 मायथाइनि 22 जानुवारि खालि जोनोम जादोंमोन आरो 1939 मायथाइनि 28 जानुवारि खालि 62 बोसोर बैसोआव रुंसारि जालांदोंमोन। बे हाबाफारिखौ क'क्राझार जिल्लानि गसाइगाव महकुमानि महकुमा फोरमायथाय आरो सुबुं फोनांजाब बिफाननि मावख'आव कभिडनि नेमखान्थिखौ मानिनायनि गेजेरजों खुंफुंलाङो। बे हाबाफारिखौ गसाइगाव प्रेस क्लाबनि बोसोनगिरि शंकर चौधुरीनि सामलायनायाव खुंफुंनाय जायो। बे हाबाफारियाव गसाइगाव महकुमा फोरमायथाय आरो सुबुं फोनांजाब बिफाननि मावख'गिरि बिग्राय बसुमतारी, लोगोसे आलासि महरै गसाइगाव महकुमा लेङाइ बेंगिरि रसिहुल आलम, गसाइगाव आसाम साहित्य सभानि आफादगिरि फणीन्द्र नाथ दास, गसाइगाव प्रेस क्लाबनि आफादगिरि हाफिजुर रहमान आरो गाहाय नेहाथारि उत्पल दे मोनजों गोबां दैदेनगिरि सोद्रोमाफोराबो बाहागो लादोंमोन।